Hi friends, welcome to the channel. लोगोफोर आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों मोनब्रै सोमोनांथाव फांसननि बागै खोन्थागोन। 4 नाम्बार फांसना जोबोद इम्पोर्टेन्ट, बेखौ नोंथाङा नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय। होमब्ला फैदो लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै। लोगोफोर सिगांनि जाय आदब, बे मबाइलनि मोनसे सोमोनांथाव कोड जायखौ नों मबाइलनि डायलाराव डायल खालामब्ला नोंनि मबाइलाव सर्टकाट खालामना लानो हागोन। ओमफ्राय बे कोडआ मा बेलाय? होनब्ला बे भिडिअखौ गोसो होनानै नाय। बे कोडनि खामानिया मा बेखौबो मिथिगोन। जुदि नों गावनि मबाइलनि डायलाराव *43# डायल खालामब्ला सर्टकाट खालामनो हायो आरो कल वाइटिं फांसनखौ एक्टिभ खालामना लानो हागोन। ओमफ्राय जुदि नों बे कल वाइटिंखौ डिएक्टिभ एबा बन्द खालामनोब्ला *43# डायल खालामनानै बेखौ डायल खालामब्ला कल वाइटिंआ सार्भिसा बन्द जागोन। आरो जों कल वाइटिंखौ एक्टिभ खालामनो थाखाय जेरावबो लांनो गोनांथि गैया, खालि डायलाराव *43# डायल खालामब्लानो एक्टिभ जागोन। दानिया नैथि फांसना जाबाय इगनर अनलि कल। लोगोफोर, जुदि नों सोरनिबा नाम्बारखौ ब्लक खालामना लादों आरो कल फैनो हायै बायदि खालामना लादों, नाथाय बियो मेसेज खालामबाथाय मेसेज फैयो। दानिया बेयाव मा जायो? जायखिजाया नाम्बारखौ ब्लक खालामब्ला जायखौ ब्लक खालामदों बिनि मेसेजबो आरो कलबो फैनाय नङा, कमप्लिट बन्द जागोन। नाथाय बेयाव मोनसे जेंना जायो जे जेब्ला नों गुबुनजों रायलायबाय थागोन, नों ब्लक खालामनाय नाम्बारा नोंनियाव कल खालामोब्ला नोंनियाव वाइटिं जाफैबाय थागोन, जेबो खामानि होनाय नङा। बेबायदि थासारियाव जों मा लुबैयो? सोरजोंबा रायलायबाय थाब्लाबो ब्लक खालामनाय नाम्बारा जेबो मिथियै बायदि आरो मेसेजल' फैनानै कमप्लिट ब्लेकलिस्टआव थानाय बायदि जों लुबैयो। अब्ला बे खामानिखौ माबोरै खालामनो? बिनि थाखाय मबाइलाव थाखानाय फांसना खामानि होआ। गुबुन एप्लिकेसन डाउनलड खालामना लानांगोन जायनि मुङा कल ब्लकार। बे एप्लिकेशननि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनगोन। कमप्लिट कल फैनायखौ इगनर खालामगोन, मेसेजबो फैया आरो कल वाइटिंआवबो खोन्थानाय नङा जायखौ नों ब्लक खालामदों। दानिया नों बेयाव नाम्बार एड खालामदो जायखौ नों ब्लक खालामनो सानदों बेखौनो, बिनि उनावसो बेयो खामानि होगोन। थामथि फांसना जाबाय, नोंथाङा क्रम ब्राउजार बाहायखायो जानांगौ। क्रम ब्राउजारनि जाय UI, बिनि सिङाव मोनसे थाखोमानाय आदब दङ। जानो हागौ नोंथांमोनहा बेखौ मिथिया। क्रम ब्राउजार बाहायोब्ला क्रम ब्राउजाराव लांनानै ओमफ्राय बेयाव टाइप खालामदो // आरो फ्लेक्स। सार्च बाराव सार्च खालामदो। बेनि उनाव क्रम ब्राउजारनि एक्सपेरिमेन्ट मेनु अपेन जागोन। ओमफ्राय बेनि उनाव सार्च बक्सआव लांदो डार्क मुड। बिनि उनाव गाहायाव मोननै अपसन नुगोन, बेखौ इनेबल खालामना होदो। बिसोर मोननैया डिसेबल थायो, बेखौ नोंथाङा इनेबल खालामना होनांगौ, नङाब्ला जाया। बिनि उनाव क्रम ब्राउजारा डार्क जागोन। इनेबल खालामनायनि उनाव रिलायन्स नावआव थुनानै हो। बेयाव थुनानै होनायनि उनाव बियो फिन अपेन जागोन। ओमफ्राय बिनि उनाव क्रम ब्राउजारा डार्क मुड जागोन एबा जानायखौ जों नुनो मोनबाय। आरो मोनसे दंबावो, बेयाव वेबसाइटआल' डार्क मुड जाबाय। नाथाय नोंथाङा UI खौ डार्क खालामनो सानदोंब्ला क्रमनि सेटिंआव लांदो। बेयाव मोनगोन डार्क मुडनि मोनसे अपसन। क्रम ब्राउजारखौ आपडेट खालामना लानांगौ। अब्ला बेबायदिनो नोंथाङा गावनि क्रम ब्राउजारखौ डार्क मुड खालामना लानो हायो। दानिया लोगोफोर, जोबथा आदब नेनानै दं बयबो। बेयो जाबाय, जोबोद साउन्ड जानाय जायगायाव जों एखमबा थायो आरो जों जेबो मिथिया बेसेबां भलिउम होदों आरो साउन्ड जानानै दं। बेखौ माबोरै नायनो आरो केलकुलेट खालामनो? मानोना लोगोफोर, सासे मानसिनि थाखाय 60 डेसिबलनिफ्राय 90 डेसिबलसिम आवाज एबा साउन्ड थानांगौ। बिनि बाराब्ला सासे मानसिनि थाखाय जोबोद खहा गोनां आरो खोमा गाज्रिबो जानो हागौ। अब्ला बेखौ माबोरै नायनो? बिनि थाखाय मोनसे एप्लिकेसन डाउनलड खालाम। बे एप्लिकेशननि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनगोन। बेनो जाबाय साउन्ड मिटार। बेखौ डाउनलड खालामना लानो हागोन। बेयाव नों जाय महलाव थागोन बेसेबां डेसिबल चेक खालामना नायनो हागोन। जुदि बे थिरा 60निफ्राय 90नि गेजेराव थायोब्ला बेखौ नर्मेल हमनानै लायो। ओमफ्राय जुदि 90 डेसिबलनि बारा जायोब्ला माब्लाबा बेबायदि जायगायाव थानो नाङा। बेजों नोंथाङा खोमा गाज्रि जानो हागौ। ओमफ्राय नों जेरावखि थाया नायनो हागोन, केलकुलेट खालामनो हागोन। होनब्ला आं आसा खालामो बे मोनब्रै आदबखौ नोंथांमोना मोजां मोनबाय होननानै। मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों।